खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। बिहार रायजोनि पुलिस बिफाननि मोनसे लाजिनांथाव आरो गेजेन खामानि। साननि समाव पुलिस बिफाननि सिगाङावनो 16 लाख रां बेंकनिफ्राय लुथिनानै लानानै थांबाय सिखावफोरा। बे जाथाया जादों मैया सानजौफुनि 11 रिंगासोआव बिहार रायजोनि सिङाव थानाय आरा ओनसोलनि मोनसे एक्सिस बेंकनि ब्रान्चआव। सा 7 निफ्राय सा 8 सो उदखारि सिखावफोरा हाथियार लाखोमानानै कास्टमार जानानै बेंकआव हाबो आरो केश काउन्टाराव केशियारखौ सिलाइ दिन्थिनानै बेंकआव रां सोनो थाखाय हुमखि होयो। बे जाथायखौ खौरां मोननानै आरा पुलिस बिफानआ बेंकखौ सिगांजोंनिफ्राय बेंनानै लायो। नाथाय सिखावफोरा पुलिसनि मोखाङाव हाद्रि सारफबनानै बेंकनि उनफारसे थानाय दरजाजों ओंखारनानै खारखोमालांनो हायो। नाथाय पुलिस बिफानआ गोबाव समसिम उनजों खारखोमालांनायखौ थरानो गैयामोन। जेब्ला बेंकनि मावथिफोरा सिगां फारसे ओंखारबोयो अब्लासो पुलिस बिफानआ थर मोननो हायो। सिखावफोरा गासै 16 लाख रां लानानै खारनो हायो। दा बे जाथायखौ लानानै आरानि एसपि प्रमद कुमार यादव बिथाङा गोख्रों नायबिजिरनो थाखाय बिथोन होबाय आरो आरा पुलिस बिफाननि मावथिफोराबो गोख्रों नायबिजिरगासिनो दं होननानै मिन्थिना मोन्दों। गुबुन गुबुन समफोराव आलफा उदां आफादनिफ्राय गोबां केडारफोरा अरनबारिनिफ्राय खारखोमाबोनानै गावखौनो रैखाथि बिफाननो गथायनाय बायदि जाथायखौ नुबोगासिनो दंमोन। नाथाय बे बाराव मोनसे सोमोनांथाव जाथाय सोमजिदों। सासे खौरांगिरियानो आलफा उदां आफादाव जइन जाहैदों। मिन्थिना मोननाय बादिब्ला डिब्रुगड़ जिल्लानि सिङाव थानाय नाहरकटियानि सासे खौरांगिरिया सोरखारजों बन्द' खालामनानै दोनजानाय आलफा उदां आफादाव जइन जाहैदों होननानै मिन्थिना मोन्दों। मोनसे सानसेयारि खौरां बिलाइनि खौरांगिरि बिदुयत महन्त मुंनि लाइमोना परेश बरुवा दैदेननाय आलफा उदां आफादाव हाबहैदों होननानै मिन्थिना मोन्दों। मख'नो गोनांदि मैया खौरांगिरि बिदुयत महन्त बिथाङा मोखां बिजाबाव मोनसे पस्ट होनानै गावखौनो आलफा उदां आफादाव हाबबाय होननानै फोसावना होदों। थांनाय साननैसो सिगां खालिस्तान हादोरनि सोमावसारगिरिनि लिडार गुरपातुआन पान्नु सिं बिथांखौ इन्डिया हादोरनि र' एजेन्सिया जथाय हादोर आमेरिकायाव बुथारनो नागिरदों होननानै आमेरिका हादोरा इन्डिया हादोरनि हेंथा खोथा बुंदोंमोन। बे खोथाखौनो लानानै मैया गुरपातुआन पान्नु सिं बिथाङा मोनसे भिडिअ बानायनानै इन्डिया हादोरनि पार्लिमेन्टखौ फैगौ 13 दिसेम्बर खालारखालि थामहिनबा बिनि सिगांनो एटेक खालामगोन होननानै हुमखि हरदों। दा बिथांनि हुमखि होनाय लेखायैनो भारतारि रैखाथि हानजायाबो हाइ एलार्ट जाबाय। दा भारत सोरखारा पार्लिमेन्टनि रैखाथि होग्रा मावफारियाफोरखौ सिगांनिख्रुइ बारायनानै गोख्रों रैखाथि होगासिनो दं होननानै मिन्थिना मोननाय जादों। बिथाङा 13 दिसेम्बर खालारखालि एबा बिनि सिगां इन्डियान पार्लिमेन्टआव एटेक खालामनो हामारगोन ना हाया सम फैब्लासो मिन्थिनो मोनसिगोन। बर' हारिनि थाखाय गोजोनथाव आरो बाख्नायजाथाव रादाब। बर' हारिनि सानै गागि लिरगिरि एबा थुनलाइगिरि आसाम सोरखारनि लिटेरेरि एवार्ड एबा पेन्सन बान्थानि थाखाय सायख'जानो हादों। गागि लिरगिरि बिथांमोननि मुङानो फारियै क'क्राझार जिल्लानि प्रतिमा नन्दि नार्जारि आरो बाक्सा जिल्लानि सीताराम बसुमतारि बिथांमोनानो आसाम सोरखारनि बे माननि बान्थायाव सायख'जानो हाबाय। बोसोरफ्रोमबो आसाम सोरखारा बे माननि बान्थाखौ गागि लिरगिरि बिथांमोननो होबोबाय थानायखौ नुनो मोननाय जायो आरो देग्लायबो आसामनि गासै सा 23 जन गागि लिरगिरि बिथांमोननो आसाम सोरखारनि बान्थाखौ दिनै फुंनि 11 रिंगासोआव आजावनाय जागोन होनना मिन्थिना मोन्दों आरो बे सा 23 जननि गेजेरावनो बर'नि सानै गागि थुनलाइगिरि प्रतिमा नन्दि नार्जारि आरो सीताराम बसुमतारि बिथांमोनाबो सायख'जानो हादों। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि गागि लिरगिरि प्रतिमा नन्दि बिथांजोआ थांनाय बावैसो सिगां गोदान दिल्लीआव गसाइनि गोजोन नोजोर मुंनि बिजाब सुजुनानै 2023 मायथाइनि गथ' थुनलाइयाव साहित्य अकादेमि बान्थाबो मोननो हादोंमोन। थारैनो गेदेमा लिरगिरि बिथांमोना मेंनो रोङै थुनलाइनि फोथाराव आगान होनानै बान्था लानो हानायजों लोगोसे बर' हारिनि गेजेराव गोजोननाय आरो गोग्गानाय लाबोनो हादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय अरांनि पुलिसआ मैया सासे बर' गान्जा फालांगिरिखौ हमनो हादों। हमजानाय गान्जा फालांगिरिखौ अरां गेलाबिलनि बिनय मुसाहारि होननानै मिन्थिना मोन्दों। पुलिस बिफाना मिथिहोनाय बादिब्ला गासै 65 केजि 550 ग्राम गान्जाखौ बिनय मुसाहारिनिफ्राय मोननो हादों।
गोबां गुबुन गुबुन समफोराव मैदेरफोरा सरासनस्रा सुबुंफोरखौ गाग्लोबफैनाय खौरांखौ मोननो हायोमोन, नाथाय बे बाराव सरासनस्रा सुबुंफोरखौ नङा। बे खेबाव पुलिस मावफारियाफोरनि थानाखौनो गाग्लोबनानै थेर-बेथेर सिलिंखार खालामलांदों मैदेरा। नगाव जिल्लानि कटियातली पुलिस थानायाव हाग्रानि मैदेरा फैनानै उदखार खालामफैदों। मोनथिना मोननाय बादिब्ला कटियातली पुलिस थानायाव हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मैदेरा आदार नागिरबोनानै कटियातली पुलिस थानायाव मैदेर फालोनिफ्राय गावनानै मासे दांताल मैदेरा कटियातली पुलिस थानानि पहरा होग्रा केम्पखौ गाग्लोबनानै थेर-बेथेर खालामलाङो। मिन्थिनो हाबावनाय बादिब्ला खमैबो 10 मिनिटसो पुलिस थानायाव दांताल मैदेरा उदखार खालामनानै उनावहाय पाक्कानि वालखौ सिफायनानै हाग्रा फारसे खारलाङो होनना मिथिहोदों कटियातलीनि पुलिस बिफाना। मैया उदालगुरि जिल्लानि 31 नं खैराबारि ब्लकआव UPPL दोलोआ सानसेनि हाबाफारिजों रायजोआरि जथुम्माजों लोगोसे जयनिं हाबाफारि लानाय जादोंमोन। बे जयनिं हाबाफारियावनो आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म, EM डक्टर निलुत सर्गियारि, दावबायसा बर', नेहाथारि राजु नार्जारि, MCLA सन्जय सर्गियारि आरो गोबां UPPLनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लानानै जयनिं जानाय सोद्रोमाफोरखौ बरायनायजों लोगोसे हाबाफारिखौ मावफुंलाङो। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै UPPLनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा BPFनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारी बिथांनि सायाव बिबुंथि होदों। बिटिआरआव 60 समस्ति जायोब्ला हाग्रामा महिलारीया प्रमद बर'खौ 10 बार खुलुमगोन होननानै बुंदोंमोन। दा बिनि सायावनो राजु नार्जारि बिथाङा गोख्रों फिन होनानै बिटिआरआव थाबैनो 60 बियाबा जायोब्ला हाग्रामा महिलारीखौ रायजोफोरा हमना लाबोनानै प्रमद बर'नि आथिङाव खुलुमहोनांगौ होननानै बुंदों राजु नार्जारि बिथाङा। आथिखालाव गोबां सुबुंफोरानो हार्ट एटेक जानानै थैनायनि अनजिमाया हादराव बारानिफ्राय बारा जाबोनायखौ नुनो मोनगासिनो दङ। आथिखालाव बुहुमनि बांसिन सुबुंफोरानो थैनायनि जाहोनानो हार्ट एटेकआनो होननानै बुङोब्लाबो गोरोन्थि जानाय नङा। बिनिखायनो बेफोर जेंनाखौ नोजोर होनानै वर्ल्ड हेल्थ अर्गानाइजेशन एबा हुआ हार्ट एटेकजों थैनायनि जेंनाफोरखौ फोजोबनो थाखाय माखासे राहा दिहुननो थाखाय राहा नागिरबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों आरो बेजों लोगोसे मिरु सोरखारा हार्ट एटेकजों थैनाय सुबुंफोरखौ रैखाथि खालामनो थाखाय माखासे फोरोंथायफोर होनो थांगासिनो दङ। मिरु सोरखारा मिन्थिना मोननाय बादिब्ला भारत सोरखारा गासै सा 10 लाख नोगोरारिफोरनो CPR फोरोंथायखौ होनो थाखाय आखायाव लादों। सावस्रि बिफाननि अनगायैबो बे फोरोंथायखौ जिम आरो फरायसालिफोरावबो होनाय जागोन। जाय नोंथांमोना CPR एबा कार्डिय'पुलमनारि रिसुसिटेशननि सोलोंथाय लानो गोसो, नोंथांमोना जिम एबा फरायसालिफोराव थांनानै जगाजग खालामनानै बे सोलोंथायखौ लानो हागोन। CPRआ मोनसे हरखाबै देहायाव जेंना नुजाथिनायाव जिउ रैखा खालामनाय आदब। CPRआ सोरनिबा हां लानाय एबा बिखानि मावखांनाया थाबथानानै थायो अब्ला CPRनि गेजेरजों हां फैफिननायाव मदद मोननो हायो। बेनिखायनो जाय नोंथांमोना CPRनि सोलोंथाय लानो गोसो, नोंथांमोना जिम एबा फरायसालिफोराव थांनानै जगाजग खालामनानै बे सोलोंथायखौ लानो हागोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।